hai लोगोफोर नै जोंहा दिनै फुजा होगोन आरो ओंखाम गोरलैनि ओमफ्राय आङो बाथौ साथौ लिरखांनानै देलायखांनानै दं आरो नै ओमफ्राय दा फुजा होनो माबायानो फैथ'वाखै आरो पन्डितानो हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरिनो दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा दिन्थिहरदो अन्नानै जोंनो आफा सोरांनि लामा हे आफा Kelala Jangan deh Engkam geli naik aja Kang bani jangan lagi perengkam geli nih biar terus ada hah yang itu karena ini kasih Tiuri kau kan cina kan lah bener lah buat saya tiuri ya Không vậy Mình sẽ biết thôi lại Ăn thao ăn lên mà phải nên mình không phải ra là không được Ăn được cũng đặt xong lại Logofer yang ya miramis pazia motor alu pantau motor golai मोनबाय आरो pazia मोनबाय आरो लोगोफोर बे मानसिफोर फैनानै आङो भिडिअखौनो खालामनो मोनासै गाज्रि जानो फैनायफ्रा मानसिया बुरजामोन आरो बेखायनो दा ओंख्रिखौ संखांबाय दसे मिरामिस फाजायाव दा आङो बे मोनबाय आरो फान्थाव आलु मटर जाग्राफोरा दा गैथ'आ